खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 मे 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो दिनै जाफुंसारगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ आरो थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों अनजासे गारगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। लामा सामायाव मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै देबोरनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव दिनै बोलो बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजावबो लोगो लेवा बांगोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। अदेबानि धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बिमा बिफानिफ्राय दिनै थोजासे अननायबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांनो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।